believe I 비비스파이스니 그참 이스라엘이 시간을 동 보이고서는 그바리 럼자나니 저는 메타이를 잡니 크리스천이 보러 메타이가 문나이 너희도 부지브레 주리 설마포를 담으나 럼자나이죠 रोजाबनो जुदि हास्थायदोंब्ला नोंथांमोना जे जायगायाव दङ बेयावनो गसंनानै नोंथांमोना जोंजों रोजाबनायाव बाहागो लाफानो हागोन। इसोरनि सिगाङाव थानानै जों रंजायो।
सोखा अब्लाबो बे जोंनि मोजां लोगो जाफैबाय संसाराव फैनानै जों जेब्ला मेन्दानि समान आन्दायदोंमोन बे समाव बुंदों अ इसोर नों गोथां इसोरा जोंखौ बै मेन्दानि फालोजों आरोबाव खनसे लाबोफिनबाय नागिरनानै मोनफिनबाय बेनिखायनो जोङो फै जिसुआ जोंनि मोजां लोगो जिसु जोंनि मोजां लोगो ख्रीष्ट बर' मेथाइयाव मोननाय 85 नम्बर बे मेथाइखौ जोङो रोजाबनि बे फामि बिबार बायदि हायेननि गोजों अलंबार बे मेथाइखौ जों रोजाबनि दिनै गोबाङा बे मेथाइखौ रोजाबो जानो हागौ आरो गोबाङा रोजाबाबो जानो हागौ जोंजों लोगोसे नोंथांमोना स्क्रिनाव जेरैबायदि दं नुगोन स्क्रिनावथ' आंखौसो नुबाय अब्लाबो जोंहा डिसप्ले खालामगोन बे स्क्रिनावहाय नोंथांमोना जोंजों लोगोसे रोजाबगोन
베이비파 있어라. जोंनि सोरजिगिरि, जोंनि लोगो, जोंनि गासैनिबो गिरि आरो बियो गासैखौबो मिन्थिग्रा इसोर होननानैहाय जोङो मिथिगौ। अब्ला बे बिफा इसोरा जों बे समाव जों गोसोखाङो बे बिफा इसोरा आंजों जेब्ला लोगोसे दंफैयो आंनि थाखाय मा मावखो बियो? आंनियाव थानानै मा मावदों बियो? आं मा जायगा होदों बे इसोरनि थाखाय? बे इसोरा आंनियाव मा मावनो हादों? जों खनसे गोसोखाङो। बिनि मावनायफ्रा एसेबां गिदिर, खिन्थु आंनि जिउआव मा मावना होनो हादों? जों गोसोखांदों। अ इसोर, नों आंनि लावखार होननानैबो बुंदों, नों आंनि सोरजिगिरि होननानैबो बुंदों, गासैखौबो मिथिग्रा इसोर होननानैबो बुंदों। फै, जों बे बिफा इसोरखौ जोंनि जिउआव माबा मोनसे गोदान खामानि मावहोनो। जुदि जोङो जोंनि गोसोखौ गोरा अन्थाइ बायदि गोरा खालामनानै दोनोब्ला जोंनि रोजाबनाया जेबो ओंथि थानाय नङा। जोंनि आर'जाव जेबो बोलो थानाय नङा। बेनिखायनो फै, जों बे इसोरखौ जों गोसोखाङो। जों दान्दिसे सम मेगन बिसिनानै आंनि जिउआव मा मावखो बे बिफा इसोरा जों गोसोखाङो। Hallelujah. Nunggu mau lepas sini.
होफै प्रभु नोंनो प्रभु जों गासैबो गुरिया बेनिखायनो प्रभु जों नोंनि गुरियाव गं गायदों नोंखौनो जों सिबिदों नोंखौनो हामबाय होननानै आरो नोंनि मुङा बाख्नाय जाथों होनना फोथायनानै बे मेरा ससेना खृष्टनि मुङै बिबार आमेन जों बयबो जिरायगोन नोंजों दाजानाय सुबुंनि गेजेराव आंनोबो मोनसे फिसा बिबान हरदो आफा हान्थिनो सानबाय गाखोना जिउनि दिङायाव हिंसा अन्याय आरो नासयलायनाय थैजों गेलेनाय गोथै बारिनि साखाथियाव दखरसे बिबार बारि बानायनो होदो सान्थिनि बिबार बारि अनलायनायनि थिलि खौसेथिनि जिरायसालि जुलियारि से बालाब नै राननायाव बुंनाय बादि नोंनि दया सान्थि आरो अननायखौ सुबुंनियाव फेहेरनो समायना बे बिबार बारिया नों आशीर्बादजों गायसनजागोन नोंनि आशीर्बादजों गायसनजागोन जुगामियै सोराङा साथिगोन सान्थिनि रिंगु दामसाया रिंखांबाय थागोन बिबारनि मल मल मोदोमफ्रुनायजों समायना रमायना बिनि गाबफोरजों नोंनि मोगथाङारि एडेन बारिखौ बोखांफिनगोन आफा आं बुंहैगोन बै सुबुंफोरनिसिम जायफोरा आं बायदि सिगुनजों गोदोना गाथेजादों आं सथे सथे मिथिबोदों सान्थिनि थाखाय दाख्रायबायदों थरथिंसे गोदैनि दाहा जादों खोन्थाबायगोन ओइ थैनि बानाजों दावहा नांनायफोर गावनि थाखायल' खुदिग्राफोर फैदो फै बयबो फै बिबारनि मोदोमफ्रुनायखौ लाफै गोथार दै थरथिंखौ नाजावफै सान्थियै जिरायफै गोजोनगोन गांगागोन दुखु दाहा जोबस्रांलांगोन आफा सान्थिनि बिबार बारि लुखांनो थेंक इउ